र' थुनथेलायनानै थाखा थिंख्लिया बेथ' जाबाय मैयानि दिनैनि दंबावोसो बरियाके बिदिनो सेल जाबाय थाबानो जाबाय दे आरो लाइफआव जेसेबांखि आंखौ खस्थ' होनो साना मानो नाथाय आं बेफोर खस्थ'खौ जेबो गियालै हा माथो बेफोरबायदिसो जाखानांगौ दा आयै नुदोंना आं मैया सानसेयावनो बेसेबां मानि आङो फैसाखौ जमायनो हाबाय माने आंनि दखानाव होनाय गासिबो नांजोबखादोंलै आंनि आइ थुनथुलि बानायनायालाय आरो मानो नाङा जानो दिनै आइ दसेनि थाखाय दुखु दाहाफोरा स्रां थांनायनि बेफोरखौनो गोसो होथ'दे आइ सानसे सुखुबो फैगोन ओहो आयै दुखु दाहानि थाखाय आंनि जिउआवलाय जायगा बहा आं आंनि जिउआव दुखु दाहानि थाखाय जायगा होआ ओरैनो नै फुजाया दुर्गा फुजा थांसैलाय लोखि फैनायसैलाय थेख्ला आबायाथ' जोंना फैसाल' गारहैनायहाय मालाय माबा खामायनायाव नों बायदि बेफोरबायदि गोसो होबानोथ' बेबो जागोन दे आयै थेख्लायाबो बुजिगोन र' बेबो गथ'सोना दाबो ओमफ्राय नै आइ मिथिगौ ना गामियाव जि सावरायसोदोंहाय नोंखौ नोंनि बे जानाय जाथायफोरखौ सावरायथों आरो दे आयै सावरायनानै गावस्रासो ओरैनो बेखार टाइम हगारहरदों बेनोथ' हामा मोननोसै मालायनि न'खराव मा जादों मा जाया गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया ने ओरै जालायोहाय नोंखौबो बिहाव बिखुनजोनावबो थाङासै मायासै जालायो थांनाय थाङि आंनि गोसो जेराव सानानो गैखायाबा थगायसुला साला बहाबा खारखुमा लांबाय आंबो रायलायस्रायालै आयै साननि फारसे जेबो रायलायनो गोसोबो गैखाया माथो ओमफ्रायथ' नोंनि खोथायाखौनो लानांगौमोन आङो बेजों हाबा जानानै लानानै एकदम आं गोरोन्थिसो खालामबायदां बोरैबाबा सानलाय लाङो बे सनाजोंसो दंहैयोदां आयै बेफोरबायदिबो सानो आङो आरोथ' आं जुदि मोनथियोना बे सनाजों थाङो आंथ' मानसिखौनो नांस्राखाला आयै बेखायनो आं सिगाङाव बुंखादोंमोनहाय आइ नाथाय नोंबो हाबा जाग्रोबायहाय दे दाबो नों बुजिबाय जेबोथ' जाखायाखैना दाबो नङा होमबा हाबा जानाया बारा गोबाव जाखायाखै औ आयै बे साना बे सना आरो गावनि फिसालाजों थाङा होननायखायसो आं बेजों जुलि जाखादों ओरैनोबाबो बिसोरनि जिउआव थाङो खानाङाबो बेखौ मानो थाङो नोंखौ जुलि लानानै थांनो मोनबावो नामा बे दाबा आरो बहाबा लाइन मारि खुमाखो खारखुमानानै दंसैयो नोंखौ केयार खालामाहाय आइ बियो खाथेर खालामा जुदि खाथेर खालामनायमोनबा मानो मोजां खबर लायाखै बे मानो मोजां रायलायहराखै माबा मोनसे उसुबिदा जादों हय जादोंथ' जादों मानो खिन्थाहराखै बिनि खोथा रायलायना मुड अफ खालामनो गोसो गैलालै आयै आं आंनि खामानियाव गोसो होदोंना बेनोथ' दे आंहाबो हाथायाव दसे थांनांगौमोनहाय माबा मैगं एसे लांनांगौमोन आरो बांगुरि नायनायाबो एसे ग्रोम मोनदों आनलाय बेखौबो लांनोसै दाम मोनदों दासान्दि एसे मोजां ना आयै होमबाथ' नाथायबा एसे बाथोन जानो गालांलै आयै नङाबा टमेट'जों संनोसै एसे जागोन दे आरो आंथ' आरो सानबावदोंमोनसो जावैसो फैबोला आङो अमा मासे दोनबाय थानाया बेखौ फानहरालासे न'आव गोदाना एसे बेदर स्राय जानोसै होननानै दा आरो माथो खालामबावनो माबाखौनो ओरैनो गथायैनो फानहरसैहां आयै फानहरदो अबावलाय नोंनि जावैसोआ गैला आरो फैनो रोंला बियो बेफोरबायदि मानसिनि थाखाय फाग्लि जाबाय थायालै आङो माथा मारिबाय थाया जोंनानैसो दं थिगसेनो आङो हामबाय दे जावैसो आरो आइनि जिउआव गैला आरो जेरावखि थाङा थांथोंसै फैफिननोल' नांला आरो आइ थुनथुलियाबो दासो बुजिहांखाबाय फैफिनोब्लाथ' गोसोफ्रा गलिफिनगोन ना बे फुजा बोथोरावबो सोरबा जौजों जानोबो बेदर गैया जाहैबाय आरो जोंहा फिसाला दं साला उदाय रोङिया मा बिफानो बेदर लाबोनो हाया बियो आं आरो मालायफ्रा फुजानि बेदरनि बेदर नायै ना जागासिनो दै बिफा हामानोथो इसेबां लोंखोसै दिनैलाय आंबो नै जि लोमजादों दोनथ'दो नोंसो लोमजादों दा आंथ' लोमजायाखैना नोंहालाय बिहामजो दं फिसाजो दं फिसाला दं बिसोरनो जोथोन लाग्रा दंखायो आरो मालाय लोंनायखौ मा नांजादों न'आवनो फिसाजो बिहामजो दं होननानैथ' नोंलाय मानोथो लोंबाय थाखो ओइ सिरिथा थां एसे माबा बै खाथिनिफ्राय बेदरखौ बाखिबाबो लाना फैथां हाबाब आं लोमजादोंहाय बोराय हामा जाबाय थाखो नोंलाय लोंनायखौ बन्द' खालामोनदों आङो नों बुजि मोनाखै आं मा बुंदों आं लोंनायखौ डिस्टार्ब दा बुंगासिनो आं आरो जौ गोराना बै बेदरखौ एसे बाखि लाना फै जौ गोरानखौबो एसे फैसाजों बायनानै लाना फै फैसा एसे दंबा फैसा गैयाबाबो नोंगामजोनाव बिनानै लां फिसाजोनाव हनै माथो फुजा जानो मेला जानोनो बिसिनिफ्राय बिनानै लां आंनो हले नांथारगोन दिनै बेदर आरो लोंनायाबो
आं आरो नोंखौ लोंनो होलाहाय बे एसे थानायखौबो गारहरना होनि आं र' बांद्रायबा बांद्राय जाथारोना र' बोरो नों लोमजानाय मानसिया एसे दादागिरि देखायदों आंखौ आं दिनै जेबो मिथिया आं नोंनि जौखौ बुख्रुबजोबना होगोनहाय बाराखौबा र' सालि मा बुंदों नोङो बेफोर जौफोरानो गाज्रि खालामजोबोथ' लोङै लोङैनो न'खराव दावराव दावसि सुख सान्ति गैयि र' थ' होनगासिनो आङो र' बुंनायखौ मा बुजि मोनाखै खालामनाय नोङो जादों बेलाय आं दिनै बे नोंनि जौ बथलफोरखौ बुख्रुबजोबना होगोन बेफोरनि थाखायनो नोङो एकदम एना एनि खालामबाय थायो न'आव आं दिनै बे जौखौ र' होननायखौ बुजि मोनाखै नोङो साला दिनैबा आंना जौआसो देरसिन साला दासो मोनदों आंनि जौ बुख्रुबग्रा नोङो बुरै ओइ बुरै मुलिखौबा मोजां जाखोना जादा आइया मोजां सोंहैफिननि आङो र' आयै आयै ओइ थुनथुलि लक्ष्मण मामोन बिलाइखौ नों जोंनाव माबालै नोंसिनि बाबुखौसो लांफैनो फैदोंमोन आं फुजाथिं थांगोन नामा आदा होनहरनायखाय आंबो बिथिं थांगोन नालाय गावहाबो थांगोननो नोंखौसो लिंहरनो मोनबाय बियो औ बिदा नालाय मालाय आरो माथो जाखोना आंजों थांनायालाय बेनिफ्रायथ' मा दखान होदों होन्दोंमोनलाय मेथाइ होन्दोंना जाहैगोनलै आंबो फुजायाव मोजां सोलिदों दा माने नांदों सानदों आरो थुनथुलिनि दखानालाय आरो मा जाखायोखा मानो जाया जानो दे मोजाङानो होमबालाय नोङो ना बिराद स्ट्रंलै थुनथुलि बेफोरबायदि समावबो नोङो दा सानाबो लाफाथा जानानै दङ फारसेथिं नोंनि जबाबो थांदों थेवबो नोङो माने जेननानै थायाखै आरो ना माबा नङा माबा मोनसे खालामफिनथारबाय औ मानोथो जेननानै थानांगौ थुनथुलियालाय आंलाय बिदिनोखा आरो ओमफ्रायथ' नोंबो फैमार खिन्थु फ्रियाव बाखि मोनजाया दै आंनि दखानाव जेबो नङा दे नांगौबा आं बायनानै जागोन ना बिनिफ्राय आंलाय फ्रियाव मानो जानो नोंबोथ' खस्थ' खालामनानैसो माबानाय ना आइनोबो लांफाबावगोनसो आं नोंनि मेथाइखौ नंगौ नामा दे लांबानो जाबाय ओमफ्रायथ' बेस्ट अफ लाक दे नोंनि दखाननि थाखाय आरो फुजाबाथ' बिदिनो मोजाङै नांबाथ' बरिया सोलिखायो बेनोथ' आरो माबा आंनिया सेल जानायाबो मिथिगौ ना जिलापिया खथ्थ' गोथाव जायो बिनिफ्राय बुनिया भुजिया गासिबो गोथाव जायोना बेखायनोथ' लाङो आरो मालाय अके दे आङो बाबुखौ नायनि दै जादोंना जायाखै ओंखारदोंना ओंखाराखै बे जोंहा थिख्लायाबो बेजोंबा मानो लोगो जाबाय थायोथाय नंनायनि नङिनि गुरब्लासो फैग्रा जाबाय बेबो आरो दासान्दिथ' जेबो दावराव खालामाखै दावराव खालामबो नाङा दावराव खालामाबासो जों मोजां मोनो दा नङाबाथ' जों गाज्रि मोनो दे लक्ष्मणाबो मोजां जाहांबाय खोमा दे बुजिनो रोंनायनो बेखायनोथ' दा बुजिबाय बियो बे निलाजिया साना बुजिनो रोङिया बेसो बहाबा माबा आड्डा मारिहैखो बहाबा फैथोंल' र' गनजोंसो होसोहरगोन आं बाराखौबा आंनाबाथाय बाराखौबा जोङो दे जोंबाथाय जोंबाय आरो मोजां मोना बारा उपद्रब माबा आखल दिन्थिबा एबार नायबावदो आब' मिलिसा फुजाखौ आफाबायनाय गोदान ड्रेसजों आदा आब'नि ड्रेसखौथ' नों हासिबाय माथो सानदों बिनि खुसिखौ जों नायनोनो हायाबा नानिने आरो जोंनि सायाव माने आफा ड्रेस लाबोनायखाय बिराद खुसि जादोंमोन ना बे आदा सोमला थेंक इउ एबारथ' बिनि मोखाङा नायनो लायक जासिगोन बे न'आव ना जोंल'सो खुसि थानो हायो बे नङा बिनाथ' बिमायाबो गैखाया एबारबा मजा जासिगोनलै बांद्राय बिरदोंमोन एबार बांद्राय बिरबाथ' बिनि गांखौथ' हास'ना होजाखागोन ना ने नानि येस आदा you're the great आंथ' बांसिन हेपि जाबाय दा नाथाय रावबो मिथिनो मोननाय नङा जों जे बिदि खालामदों बे गाबथोंसै एबार फुजा नायबावथों मोजां फुजा नायनो सानदोंमोन ड्रेस गोदान बायनानै आरोथ' जोंनोसो आफाया माबायदि दाम खमनि लाबोलायबाव बेनोसो दाम बारानि लाबोलायबावदोंमोन ना औ आदा ओमफ्राय दा आइया मोनथिबालाय जों बिदि खालामनायखौ आरे जाम्बि आइयानोथ' आंनो खेमसिजों हासिनो खोन्थादों आइया बुंखादों बे न'आव जोंनिसो मर्जि सोलिगोन बिनि नङा बे न'आ बिनि नङाना जोंनिसो आफा बियो बिनिथ' बिमायाबो गैखालाना बिमाया जेरै बेना खारदोंना बेबायदिनो बेखौबो सानसे जों बे न'निफ्राय आउट खालामगोन आदा आइयाथ' जोंखौ अनखायो दाथ' आफायाबो अनखाबाय एबार बेखौना जोङो एकदमबारे सानसेबो मोजां थानो होखाया फुजायावबो बेखौ लांफाया जोङो आफाखौथ' आङो आइजों ओमफ्राय आफाजों बिसोरजों जोंसो थांगोन बे थाङा जोंनि आब' नंखाया बियो असे आब' नंखायाना असे आब'बा मोनसे खोथामोन दा ओमफ्राय जोंखौ माबायदि आगै जाफ्लालायो नामा गावखौ अनगोबा आइया नानि ओमफ्राय नोंबो बेजों लोगो दाजाखा बारा
야, 사빠양 비정르그. 투두두두 당시 나 설마 누가 잘라자거나. 아버이, 항니 것라고 나이네 마블이 미치시크. 항도 두아이 무장인 든 가등은. 아버이 마블이 미치시크 빌라이. 하비디 도시는 남은 낙리는 파그단 라버니 한다베. 항도 미고즈 간랑 농등문 부자나이는. 항마고 간랑 마오근. 아비는 더 그단 알아이 보이 드시크 하이 아버이. 하밥 비디토 모장 드나키면 반응아버이. 낙리 모장시나 든등은 막슈 안 바이도 와이지 보고 난 든다등은 나이 당근 가야버이. 그래 하식는 시난 다바이여. 간랑금은 비교 캡집을 가나기문은 아기문 아말레 그단 간랑방 마고 간 먹으나버이. 마토 파이바오 아버이 쇼나 타카네 고슬라고는 마코바 간랑나이 시그나이. 비디바 푸자군 나이라브. 나고슬라브 시카바이슈. 시네야부 말라이 버리바 수제자 타리시 타등하이 농아방 수티나 흑음은 후니 액dom버리 비디시크 세노바. 비함자? 미고슬라야 수시는 바다시 아비 푸자 나이난 구워. 비함자? 어정 페토사이? 또 무장인 든동은 항미고슬라 마리시크. 아빠야 또 무장 랍등문 항느. 말라이 보이브 그단 간랑 잼바 항마증 나이 먹은 푸자구. 항나야 푸자구는. 미라슬 설구바 포라입신데라 비시트 비디 싱겔 타바이 타본능라이. 미라슬 설구바 बेलेग फथायबावदोब्रा बेसेथो बिदि सिंगेल थाबाय थाबावनोरा। भाई फथाय मारदो ओरैनोबाबो फुजा मेलाफ्राव बेरायनो नांगौलै सोरबा नङा सोरबा। हिस नाङालै आसोलफोर आंनो नोंसोरा लाबानो जाबाय आंनो नाङा बेबायदि। मानोब्रा मेहेर भाई लादो आरो खावना लायनांगौ दङबा ना जों हेल्प खालामगोन ना जों दङ जोंखौ बुंबानो जाबाय बास। जाम्बा नोंसोरखौ मानो नांलायगौ आं दिनै खावनानै लायनांगौबा ना नैबे मेरा हारसिंनो हायो। दे जों आरो हाबा मोनजाबानो जाबायलै। माथो सानदों ओमफ्राय बा फुजा मेलाबाथाय जरा जराल' मारबोलै नङा होमबा। बेखायनोथ' मा बुंदोंब्रा जोंलाय जेथिंनो नायो बिथिंनो जरा जोंफोरा जाबाय सिंगेल मानसि बोरैबा मोनलाय लाङोलै बेबायदि जरा जरा नुबाने। ब्रा नुनायाथ' नुयो ओमफ्राय फाग्लाफोर नोंसोर रावजोंबो फसायजाथारा नामाब्रा माथो सासेबो गार्लफ्रेन्डआनो गैजाया। आंनाबो दंमोनलै भाई नाथाय सालिया हाबासो जाहैगारबायना। नोङो जाम्बा सुनै लगायलांजाबाय हिनजावजोंनो थोस ओमफ्रायथ' बेसेसो जाख्ल'ना खारजाखोलै हो। गैयालै भाई माबा रिसार्ज सोना हरनाय दङ ओमफ्राय मेथाइ जानायालाय बा मम' चावमिनल' जाखायोमोनलै फैसाया आंहासो थांबाय थाबाय लास्टाव थाङै थुङै साला बेलेगजोंसो हाबा जाहैबायलै। बेखायनो जाम्बा माबा मोजां मोनदों नालाय थाब थाब हाबा जानांगौलै नङाबा आरो उनाव बेबायदिनो खारलांफिनजायो बिरग'लांजायो। ओमफ्राय आंलाय बेसेथो हाबा जाबावनोब्रा थैस डाबल हाबा जानो बाबायलां नोंसोरनिखौनो सोरनिखौबो जानोसै आं हाबाखौ। जाम्बा बाजै गैयामालाय मा जादों देनाय अब्लाबोथ' नों बोरायाखैना फाग्ला। होमबाबोलै भाइमोन गोसोफ्रानो गैयाबा आसोलफोर दाना बेफोरबायदियाव जेबो इन्ट्रेस्टखौनो जालालै थेवबो फथायनो हायो नैबे आसोला फथायनो हायियाव गैया। थेवबो फुजा मेलायाव बारा फैजायालै जरा जराफोराल' बांसिन माथो सासेबो सिंगेलखौ नुनो थांलालै। गोसोफ्रा खें मोनलायना जोंफोर सिंगेल मानसिया। आंथ' डाइरेक्ट हाबासो लागोनलै आसोल हिनजाव थिनजावखौ आं बिदि गोसथोलियाव गैलालै गार्लफ्रेन्ड माबा माबि डाइरेक्ट हाबायावसो लोगो मोनसिगोन आंना। आसोल थिग दंलै ओमफ्राय हाबायाव लेंहरनो दाबावलै बाजैखौ नायनांगोन जोंबो। हाबाफोरखौलाय बोरैथो जाखुमानोरा लोगोफोरखौलाय लेंहरखानांगोन ना नोंसोर गैयाबा आंनि हाबायालाय बोरै जानो आधुरासो जागोन माथो। दे नोंसोरनि हाबाखौ मोनजाबानो जाबाय आंना आं जिउआव हाबा जालालै जायखिया आं रावखौबो गोसथोलाबो खिन्थु गोसथोबालाय मेरला दङ गोसथोनोसो बाबाय आङो माने। नैबे दिला माने आंनि गोसोआ रावनावबो फैलाना जुदि फैयोबाना आंनि गोसोआ जुदि सोरनावबा फैफ्राङोबाना मालाबा थोद खानायखौनो लान्था सिनजाग्रोगोनलां मानो होनबा बेबायदिथ' मालाबाबो जानो हाखालाना बेखायनो बुंबाय आङो। थोद गनाय नङालै भाइ एकदमबारे लान्था जामारनांगोन नों थख्लानो। आरो बेबो ओरैनो टाइम पासखौ नङालै सोरखौबा एकदम रियेल मोजां मोननांगौबा मेहेर थख्ला जामारनांगोन खानाया सिननांगोन नोङो खिन्थु जागोन दे मेहेरा माब्लाबा थगायाथ' आरो जुदि बेबायदि जायोबाना आं बुंखाबायना खानायखौनो थख्ला सिनजागोन आं।
बेबायदिथ' जानोनो हाखाया बुंनानै लाखाबाय खिन्थु नोङो आरो जुदि नोंनि खोथाखौ नों मानियाना मेहेर नायबाय था नोंसोरो समासो खिन्थागोन आं मालाबाबो मोजां मोनला रावखौबो जाम्बाफोर मोनथिगौना हाबाबो जाखाला बुंखाबायना जुदि आं मालाबा मोजां मोनफ्लाङो हाबा जाफ्राङो होमबा बे बेलेग खोथासै आरोना दाना माबा सिख्ला नुबाबो गोसोआव बै दुब दुब बै माने एकदम फिलिंआ आंनि गोसोआव जे मोनोना बेबायदि फिलिं फैथ'वाखैलै सोरखौबा नुनानै जे आंनाव गोसोआव बिदि फिलिंस फैगोन बेबायदि मालाबाबो जाथ'वाखै दा मिमि हा नों फुजायाव थांनो बुंनायालाय थांला नोङो आङो हा नोंसोरजोंसो थांनो सानदोंमोन नाथाय आरो दा न'खरावनो बिदि जाना दंबालाय आं मारै थांबावनो दिनै जेरै माथो जाखो थांदो एसे बेरायना फैदो फुजानि मुङाव जोंनि न'निफ्रायथ' एबार रावबोआनो थांनाय जालाबा नाङाहाय जेरै आंबो गोसोआनो जायासै ओजों बाबा साननि खबराबो गाज्रिथार आरोबा बिफायाबो अबेबा लोगोफोरजोंसो फुजा नायनानै एसे लोंनानै फेस्रानानैसो फैबावदों मिथिगौ नोङो न'आव जे मा जागासिनो मा सोलिगासिनो बेफोरखौथ' थाल गैया सोराङाबोहाय हा मानो बिदि लोंब्रेनांगौ जाखो दे न'खराव एथ' टेनसन बुजिनांगौना बेबो हा लोंबाबो एसे माबानि लोंनांगौमोन आरो बियो बावलाय आरो बे माबा हानायखिनि मानि लोङो मोनबाथाय लोंगोन होननायनिसो दासो मोनलोंदों होननायनि आरो थांदो इमि दसे बेरायना फैदो बै आब' खाथिनिया थांगोन बुंखादोंमोन ना नांलाहाय जेरै आंबो थांलादां नङाबा र' दा मा जायो बाबायाबो फैयाखैहाय दाबो फिल्मसो नायबावगोननो गथ'आ फुजा बोथोरावलाय गथ'फोरालाय एसेबाबो बेरायनो लुगैखायो जों गेदेरफोरानो थांनो लुगैयोबा दा जोंना न'खराव प्रब्लेमखायसो औ नंगौ गोदोनिफ्रायनो नायबोबाय थानाय नालाय फुजा बोथोरबा गोसोफ्रानो बोरैबा आलदा एक्साइटेड जायोना नाथायबा संसाराव हाबखांबाथाय गासिबो साननाय मानि जाफुंजोबाहाय बेखौ सानो बै जाया बेखौ सानो बै जाया बिहामजोखौबो दाख्लैबो लिंफिननो थांबाय आङो गैयानो रागा जोंहाबना दङ मानोलाय बिदि दे जोंनि सानबाबुआ मालाबाबो थखा होनो हायाथ' बुजायदोंमोनहां फिसाज्लानिबो एसे गोरोन्थि जाबाय नालाय माथो होनबावनो खाफालफोरानो गाज्रिनियाव गाज्रिसिनसो जालांथारबायहाय दे होमबा जेरै आं थांथ'नोसै नै औ दे इमि ओमफ्राय माबा थाङोबालाय थांदो मिथिबाय जोंथ' थांखानाय जाखानाय नंला दे जागोन आरो नों पुलिस स्टेसनाव थांनो होननाया बेहाथ' खामानि गैखाला जों सानैजोंनो थांसै गाबोन पुलिस स्टेसनाव आइमोननावबो दसे थांब्रबना फैबाय आं दहायो बाबुखौ नायनो एसे आरो आइयाबो लिंहरबाय थाबायना बिफायाथ' थांखायासै लोगोजों थांना ह फैनासो फैबाय बिखुनजो आरो लिंहरबाय थादोंमोन ए ओमफ्राय माबा बिस्रा बे बाबुखौ एडप्ट खालाममारसिगोन ना एडप्ट खालाममारबायानो दा नानियालाय बिदिनो गावसोरनो खांनाय बायदि जाखाबायना दालाय गथ'आनो एसे देरबायना मा होनबावनो गथ'नाबो रावबो फेमिलियानो ओंखारासैबा लाखिथ'बाय आरो जोंहा नानियानो एडप्टनि खोथा रायलायदोंमोन नाथाय पेपार्सफोरानो रेडि जायाखैनो माने एसे प्रब्लेम जाना दं आरो एडप्टखौ खालामनो हाबाथ' मोजां जाबायमोन बाबु सासे मोनगौमोन ना बेनोथ' नङाबा उनाव आरो प्रब्लेम जायोना बेफोरबायदि पेपार्सफोरखौबो रेडि लाखायाबा फटकरे माब्लाबा बिनि फेमिलिया नुजाब्ला आरो बेफोरो माबा जागोन ना गावसोरासो दाय जागोन नागिरा नङा नागिरदोंमोन दा रावबो ओंखारथ'वासै नालाय दे होमबालाय इसोरनि अननायाव गासैबो थिगैनो जाथोंसै गोसोआव नायबाय थानाय आंनि सनामोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों फोरमायहरलायदो मोजांबाबो गाज्रिबाबो दिनै दसेबाबो नुजाफैलायबाय नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनोसै आरो दे होमबाना सनामोन जाय जायबा नायबाय थेंक इउ स' माच थाबाय मेहेरनिफ्राय आरोथ' लाइकखौ थुना गालां लोगोफोर बावनाङा दै सनामोन कमेन्ट खालाम मोजां मोनग्रा आंनि सनामोना कमेन्टबो खालामबानो जाबाय दे होमबा बाय बाय फुजा बोथोरबाबो जे सनामोना आंनि भिडिअखौ नायदों थेंक इउ स' माच दै गोसो गोरबोजों खिमोन दसे सम बहननानैबाबो नायनायनि थाखै